बिटिआरनि हारसाफोरनाव जाखोबा जायाना Senap Dukura Dulai बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्री सबिन बसुमतारी बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैनो हादों दा बिथांनिसिमबो थाबाय फुंनिफ्राय 5:34 जोंनि मुंख्लं जालांनाय नखरनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि नखरनिसिम नैबे समाव अननाय आरो खुलुमनायखौ जासिगोन आरो जोंनि जिखिनि बिर जोहोलाव जोहोलावजोआ बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव मुंख्लं जालांबाय बिथांमोनहा सोरगोआव आलो गोजोनै थांनानै थानो हाथों Welcome Bitya. আমার নিকেল আর আমি আজ আনন্দিত হয়েছি
बसुमतारी लाभ ले बिनी करो नुग्रो लाभ ले जय बर हरि